थ' लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे कमेन्ट देखायनो दायनाय बैथालि फानग्रा नोंनि मोखांखौ नायग्रो आंनि मोखांखौ नायग्रोनो होदों ओमफ्राय एनै आरो होनबावदों फानग्रा मानसिनि भिडिअ बानायनायखौ मा जादों नोंना जोरावरि होनदों नुवाखै नों आंखौ फानग्रा होनदों नोंना बिब' बिनानाव बिमा दंना गैया आरो जाय बुस्थुखौ नोङो गाबज्रिदों बे बुस्थुजों नों गदोंना गवाखै नोंनि नोमफाया बे बुस्थुनि थाखाय सानसे समाव नोंनि नोमाजों फाग्ला जादोंना जायाखै बेखौ बुं नोङो खायफा खायफा मानसिफोरा बे बुस्थुखौ लानानै बिदि होननानै बिराद कमेन्ट हरग्रा जादों मानसिफोरनि भिडिअफोराव आं नुगासिनो जेसेबांखि मोजां भिडिअ बानाया माने बे बुस्थुखौ होनो हौवा मानसिफोरा दङ बांसिन ओमफ्राय हिन्जाव मानसिफोराबो ओंखारदों साफा सानै कमेन्टफोराव नुयो जेसेबांखि मोजां भिडिअ बानायबाबो सोरबा सोरबा हिन्जावफोराबो इदि बुंग्रा जादों हामा मिथिगौना नोंनावबो दंना नों जि बुस्थुखौ बाहायदों जि बुस्थुखौ नोङो लिरदों आरो सेंग्राफोरखौ होनदों लाजिया नोंसोरो नोंनि नोमानाव गैया नोंनि नोंनानाव नोम्बनाव गैया आरो नोंनि नोम्ब' नोंनानावा बेफोरबायदि फानलाबायो नामा बिनि थाखायनो नों गुबुन सिख्लाफोरखौबो डाइरेक्ट बुंदों दि बेफोरबायदि फानग्रा होननो नोङो नोंनि नोमा नोम्ब' नोंनानावा बेफोरबायदि फानग्राबा जों इदि नङा मिथिगौना बिदि जानला मानला मालायनि भिडिअआव फैनानै फानग्रा होननानै कमेन्ट होफैनाङा आरो जि बुस्थुखौ नोङो बाहायदों बे बुस्थुखौ जानला मानला बाहायनाङा नोंबो बिनि थाखायनो फाग्ला जागासिनो खोमा नों गाव बुंनासो लानो हायाखै ओमफ्राय नोङो मालायनि महरखौ बासिदों नोंनि महरखौ आं नायनि र' माबायदि नैबे ना नै इनि महरखौ नायलाय महरखौ नाय इनिखौ नै नाय इनि महरखौ आंनि मोखांखौ नायनो होदों आंनि मोखाङा मा जादों देसन आं मानिला लाबाय आंनि मोखाङा महर गैया आं मोजां नुवा नोंनि नोमानाव गैया नों जि बुस्थुखौ बुंदों नों नुदों नामा नोंनि नोमानि बुस्थुखौ नोंदि आंखौ बिदि होनदों हो हिन्जावफोरनाथ' बयनाबो एखे जाखायो बेफोरबायदि रावखौ बुंनायनि सिगां न'खरनि मा होनो खोथाफोरखौ सानग्रो नोंनि नोमायाबो बे बुस्थुजोंनो नोंखौ बख'नाय मिन्थिगौ नोङो मोसौ बुरबक साला सैमा नोंखौलाय माथो एसेबो मोजां नुवा नोंलाय माथो गोसोम बहन दाखेट माबा सावथालथां माथां इदिसो नुयो माथो हो मानसिफोरनि मोखांजों महरखौ लानानै बेफोरबायदि कमेन्ट दाहो नोंबो सानसे समाव बोरायगोन आंबो सानसे समाव बुरिगोन महर मोजां होननानै गोगाना लानाङा महरा जोंना बिदि थाबाय थाया नोंखौलाय माथो एसेबो महरानो मोजां नङा नोंसोरखौ सोरबायदि सिख्लाया गोसथोयो आं आसुरित मोनो बिसोरनि गोसथोनायफोरा आंनो कमेन्ट खालामलाय आं नायनि माबायदि सिख्लाया बिसोरखौ गोसथोयो नोंसोरनो हिन्जाव माहारिफोरखौ सनमान होनो रोङैया मिथिगौ ना नोंसोरनो जोंनि हिन्जावफोरखौ हाबा खालामफ्राम नोंसोरनि थाखायनो जोंनि बर' हिन्जावफोरा खायफा गुबुन हौवा लायै खारनांगौ नोंसोर बायदि हौवाफोरनि थाखायनो मानो होनबा नोंसोरथ' सनमान होनो रोङा हिन्जावफोरखौ मोजां बेबहार खालामनो रोङा सोर हिन्जावा नोंसोरजों थागोन हो बेयावनो हिन्जावफोरासो उनावहाय खारबाथाय दाय जासिगोन आरो आंनि हिन्जावा बिदि सोरखौबा लाइन मारियो सोरखौबा गोसथोयो हराव फनाव रायलायो ओमफ्राय बेजोंनो खारबाय खाराबा नोंजों बोरै थाबाय थागोन हो मुर्ख साला नों बायदि हिन्जाव सनमान होनो रोङै हिन्जाव मानसिफोरखौ मानसि बायदि सानै मेलेम खालि नोंखौ नोंनि कमेन्ट आरो नोंनि प्रफाइल नोंनि फट' मानसिखौ नायनानै नोंखौ सिनायखादों नों माबायदि मानसि जागोन आरो नेक्स्ट कमेन्ट खोनानानै ला आं बिनि कमेन्टखौ फरायनानै देखायनि आरो स्क्रिनावबो होगोन नोंथांमोनाबो फरायनानै नायबानो जाबाय बियो होनदों दम दंबा आंखौ लाना भिडिअ बानाय ओमफ्राय मा होनदों नुदोंना मा लिरदों नुदों नोंथांमोना नों सोर नोंनाव मा दम दं नोंखौ लानानै भिडिअ बानायनो हाया आं आरो नोंखौ मानि थाखाय लानानै आं भिडिअ बानायगोन सोर नोङो मा होनदों आरो बेनो सेम नोंनि नोमानाव गैया नों जि बुस्थुखौ बुंदों बे बुस्थुजोंनो मा होनो नोंबो गनाय आरो बुंनो थाङोबा गोबां बाथ्रा दङ आरो आंखौ बियो फंबायजों जराय बिराद गाज्रि बाथ्रा बुंदों कमेन्टखौ नोंथांमोना नायनानै लालाय नै आलुनि हिन्जाव थां आलुदो मा होनदों इयो नुबायना नोंनाबो बिब' दंबा बिनानाव दंबा बिमा दंबा हिन्जावनि मान सनमानखौ लाखिनो सोलों होनबाथ' नोङो आंखौ बिदि बुंदोंबा नोंबो होनबा बिनानावजों नोंनि बिब'जों बेफोरबायदि खालामो बे डाइरेक्ट खोथा नों गाव खालामोखायनो नोङो मालायखौ बुंदों नंगौना नङा आरो दमनि खोथा बुंदों इयो दम दंबाथाय गावखौ लानानै भिडिअ बानायनो नों सोर नोंखौ लानानै भिडिअ बानायनो आङो नोंनाव मा दम दं नोंखौ लानानै आं भिडिअ बानायनो सोर सेलिब्रिटि नोङो सोर फेमास मानसि हो नोंखौ आं मानि थाखाय लानानै भिडिअ बानायनो आरो नोंखौ लानो थाखाय दमखौ आंनो मानो नांगौ आं मिनिनो ना मानो जायो दे नोंसोरनि कमेन्टफोरखौ नायबाथाय ओमफ्राय आंनि थ्रुयैनो जेनेबा एसे मानसिफोरजों सिनायजानो लुगैदों
ना फलोवार्स बारायना लानो लुगैदों ना मादों नोंनाव टेलेन्ट दंबा नों गाव जुदि इउटुब आरो फेसबुकनिफ्राय फैसा जानो लुगैदोंबा नों गावनि टेलेन्टखौ बख' भिडिअ बानाय गाव खस्थ' खालाम हो आंनि थ्रुयैनो नोङो साबसक्राइबार आरो फलोवार्स खामायनो लुगैदों आंनाव जि एसेबां साबसक्राइबार फलोवार्स दङ आंखौ मोजां मोनग्रा आं नोंसोरनि बायदि गाज्रि कमेन्ट हरनानै रायै साबसक्राइबार फलोवार्स बिनानै लायाखै मिथिगौ ना आं बिसोरखौ आंखौ जाय मोजां मोनो आं बिसोरनि थाखाय कमेडि भिडिअ लाबोयो बिसोरखौ एन्टारटेनमेन्ट खालामो बिसोरखौ मिनि होनो नाजायो बिनि थाखायनो बिसोरो आंखौ मोजां मोनो आंखौ रायजोफोरा अनो मोजां मोनो मिथिगौ नोङो मोसौ सैमा नोंनाव जेबो टेलेन्टआनो गैया नों खालि न' सिंनि एम्बु जानानै न' सिङाव थानानै बै मालायफोरनि थाखाय गाज्रि सानबाय दङ गासै दुनियानि थाखाय सोर मा मावदों सोर मा मावाखै सोरखौ आङो गाज्रि कमेन्ट हरगोन सोरखौ आङो गाज्रि नोजोरजों नायगोन बेफोरबायदि खालामबाय थाबा नों बोरै साक्सेस जानो हो बेफोरखौ ज्राब बख'नानै मोजां साननाय लाबो खर'आव मिथिगौ नोङो मुर्ख नोङो आंखौ दि आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट गाज्रि हरनानै नों आंखौ रायबाय थादों नोंना रायनानै मा जादों नोंना खुगायासो जादों नोंना आखायासो लस जादों नों रायनायावथ' आंना फैसासो हाबदों बेखौ नोङो मिथिनानै ला मिथिगौ ना बिनि थाखायनो मालायफोरनाव बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरस्लायस्लाय नों गावबो माबा मोनसे खामानि मावनो थांखि लाबानो जाबाय मुर्ख साला बुरबक आरो बिब' फंबाय बिनानावफोरनि सनमानखौ लाखिनो रों आं नोंसोरखौ एकदमबारे नोंसोरनि फटकफोरखौ बख' मा होनो गिदिर खालामनानै लामा आं लगायनानै दोननो गोसो जायो मिथिगौ ना बे मानसिया गुन्दा होननानै आङो फटकफोरखौ बरननानै सिथाबना दोननो लुगैयो आं टाउन लामा गामि मिथिगौ ना नोंसोरखौ माबायदि मेलेम नोंसोरनि मेलेमा नोंथ' गथ' गोरलैबो नङा नों बोरायबाय माथो हो 25-30 बोसोर जानाय मा नों सिगां नोंनि महरखौ आयनाव नायलाय नों माबायदि गोसोम बन दादा साला लद्रा साइज गैया बाइस गैया आंबो साइज गैया आं गावखौ साइज दं होनना लायाखै आं साइज गैखाया थेवबो आं मालायनि महरफोरखौ रावखौबो बासिया आंनिफ्राय बांसिन असाइसिन मानसिफोर दङ दुनियायाव मिथिगौ ना महरखौ जों बानायना लायाखै आं खनले बुंबाय थायो महरखौ जोंखौ भगबानासो बानायना हरदों जुदि जों महरखौ बानायना लानो हायोमोनबा जों माने इदि मा होनो असाइस थाबाय थागौमोन जोंथ' महरखौ बानायना लागौमोन ना समायनानो सोबबागोन भिडिअखौ नायनो बादोबा दा नाय आंनि भिडिअखौ दम दंबा खाथियाव फै आंनि मिथिगौ ना साला मुर्ख ओरैबायदि रागा जोङोलां बेफोरबायदि लेथ्रा कमेन्ट हरबाथाय मा इसिबां नोंसिनि आखाइफोरा मावा नामा बिदि मानसिनो कमेन्ट हरनो मेलेमाव जेबो गैया नामा बोरै साननाय फैयो बे मेलेमाव नोंसिनाव इदि लिरनांगौ बिदि कमेन्ट हरनांगौ बेनो मोजां साननाय लाबोब्रा खर'आव माबायदि मानसि गोरलै माथां गोसोम बन दादा लेथ्रा फाथ्रा मालायनि महर बासिनो फैदों इयाव होद जोङोलां बिरादनो शेयार खालामनानै हो लोगोफोर बयबो नुनाय बायदि बिनि गामिनि मानसिफोराबो नुथों साला ओमफ्राय बिनि गोसोथोनाय दंबा नुथों बांसिनानो आंखौ मोजां मोनग्रा मानसिफोर दङ साफा सानै दङ हेटार्सफोर थेवबो बिदि गाज्रि कमेन्टफोरखौ नायनानै थानो हाया आरोना रिप्लाय होनो गोसो जाथारो देखायना होजोबनांगौ बयनोबो सिरि थाबाथाय बांद्राय देखायो बिसोरो साला बिसोरबायदि हिनजावजोंनो सोरबाफोर सिख्लाफोरा गोरोन्थियाव हाबा जाफैगोन हाबा जानानै सहायनो हायाबाथाय गुबुन हौवा लानानै खारनांगौ जायो बेफोरबायदिनि थाखायनो मुर्खफोर साला थ' लोगोफोर शेयार खालामना हो भिडिअखौ बयबो नुथों थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सोरबाफोर गोदान नायदोंबा बाय